खाफालाव दङब्ला ना गोरानाबो बिदै दैयो। बे बाथ्राया थारैनो सैथो। दा लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनै आं नोंसोरनो मोनसे ओरैबायदि धामाका भिडिअ लानानै फैदों। अबसे बे भिडिअखौ एसे सिगाङावनो हगारनांगौमोन। दा एसे लेट जाबाय। माखासे खामानिफोर टाइम मोनैनि थाखाय आं भिडिअखौ दिनैसो हगारनाय जाबाय लोगोफोर। ओरैबायदि बेस्थ' दङमोन। बेनि थाखायनो आं दिनैसो भिडिअखौ हगारनाय जाबाय। दा लोगोफोर खाफाल गोनांफ्रा ओरैबायदि ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बाथ्राया सैथो। दिनै 80 बोसोर जानाय बैसोनि सासे बोराइसाया दिनै गोदान जुलि लानो मोनबावबाय। नायदो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां। अब्ला नोंसोरो बुजिगोन आरो इन्टारेस्ट मोनगोन। आरो खनसे लाइकखौ होनो दाबाव अननानै लोगोफोर। दा भिडिअखौ नायलांदो। 80 बोसोर बैसोनि सासे बोराइसाया माबायदि गोदान जुलि जादों, गोदान संसार जादों। नायलांदो लोगोफोरनि भिडिअखौ। लेट्स गो। Sayang,